गोरानि मोथो आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथो आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दङ दाख्लिल' गमरै थांखा जोंनाव थोंगै दांनाय दङ दफानि सोरां मोनांखा दिनै बुबा गोरानि मोथो बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयकचोबा चलेनाय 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 आयकचोबा चलेनाय चलेनाय বিজেপি খেলেগা দৌড়াদৌড়ি লাইকা কিন্তু বাছাইটি অনেক थांनाय बेस कয়েকরা थुयाचाय मा दंलायखो आउट स्राय स्राय नमिनेशननि नासिंनाय दंबाबो पाइखाय तो दालाय गाहाम नंखाय रतनो एभ्रिथिं फाइन दालाय खाकरा তিনি ওয়ার্ল্ডের যোগ্যতম বেদি হতে পারেন बंतिफ्रा हास्तेबो जोंनो जत्तनि फानक्रा खुंगै बुति फेलाय ताक माने थानाय गरमनि गोसो ताकलाय बाहाय ताकलाय आगिनिसाय 2018 नि बाय ताकलायनि गोबां मा फेलायो कारण ताकलाय खायजों जत्तनो फानचांखा आगि खायजों काक ताकलायखे मनि ओ सोजा तो मनि दिनै बुबा गोरानि मोथो आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा